बेसेबां गादब जाबावनो जोंलाय बेसेबां सहायबावनो बेसेबां गादब जाबावनो जोंलाय बेसेबां सहायबावनो हायाखैबो सनो बान्दानि लिरदो जिन्जिरि हायाखैबो सनो बान्दानि लिरदो जिन्जिरि ओंखारबोदो बयबो लैहोर लैहोरै बारसोम फैदो दावहानि थिलि बियो सुबुं मोनथायनि सुबुं सोमावसारनाय बियो उदांस्रिनि दावहानि थिलि बियो सुबुं मोनथायनि सुबुं सोमावसारनाय बियो उदांस्रिनि
আটাইকেইগৰাকী শিল্পীলৈ আমি ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। Ladies and gentlemen, the All Bodo Students Union has led the Bodo movement for several decades. To create a durable peace, APSU initiated discussions with Government of India and Government of Assam along with other signatory